सिबिनां आंगो लोगोफोर, गिबियाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो अननाय मोजां मोननायखौ बावहरग्रोबाय। आं दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङाव दोंसे गोदान खन्थाइ फिन आवरायनो होनना आखायाव लाना फैबावदों। खन्थाइया दोंसे जोबोद रमान्टिक खन्थाइ जागोन। खन्थाइखौ आंनो लिरदों आरो आवरायनो आखायाव आंनो लादों। खन्थाइनि मुङानो जाबाय गारबोनाय बै बुब्लियाव। आसा खालामो दिनैनि बे खन्थाइखौ खोनासंना नोंथांमोना गोसोखौ गोजोननाय मोनगोन होनना। अब्ला फैदो गोबाव खालामालासे खोनासंदोनि। रजे, नोंहा गोसोआव दंना जेराव गारबोनाय बुब्लिनि बै गुवार थावनियाव जों सानैजों स्रें जिरायना रायज्लायनाय, मिनिनाय आरो आंदि नोंखौ अननायनि नोजोर होना मेगन खनाजों नायखोमानायखौ। रजे, नोंदि दिनै बेफोरखौ बावलांबाय जानांगौ, नङासै? नोंगौ, थारैनो नों बावलांमारबाय। आरो नोंहा गोसोआव दंना बै गारबोनाय बुब्लिनि गेजेर गेजेरजों सानैजों एदावलायनाय, जंखायलायनाय, बोराबलायनायखौ। आरोथ' नों समाव बोराबना जेराव नोंनि खुगानिफ्राय फंसेबो रावानो ओंखारा। अब्ला आं बैफोर समखौ बोरै बावनो रजे? आं बोरै बावनो? नों मिन्थिगौना रजे, उन्दुहाबना थानाय गोसो सोलेरखौ बै गारबोनाय बुब्लियानो सान हर सम सम फोजाफैबाय थायो रजे, फोजाफैबाय थायो। थेंक इउ लोगोफोर, आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियावनो थुंगेबाय। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। मानोना नोंथांमोननि लाइक, शेयार, कमेन्टआनो जोंनि गोसोआव गोबां साहस बोलो लाबोना होफैनाय जायो।